हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसाम पुलिस कामान्डो पस्टआव बोरै सिलेक्शन जामारगोन नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों बेनिफ्राय हाइट आरो चेस्टआ कनसिडार थागोन ना थाया जोंनि एसटिपिआ आरो लोगोसे नोंथांमोना दाखालि 10 पास जानायफोरा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दा बेनिनो आं नोंथांमोननो रिप्लाइ भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनफिनजोबनो हायो आरो लोगोसे डकुमेन्ट्सनि सायावबो सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो जोंनि फेमिलि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइकबो खालामगोन दा गोबाव खालामना लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामबा बोरै खालामनांगौ बेखौथ' मिथिखाबाय दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि होम पेज मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव माखासे नटिस नायनोबा नायनो हागोन बाट नोंथांमोना अनलाइन एप्लिकेशन पर्टेलाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा एप्लाइ प्रसेसआव थांनो हागोन आरो जोङो आइडिबो मोनगोन आरो जोङो रेजिस्टार खालामनानै लानो हागोन दा बेखायनो जों बे अनलाइन एप्लिकेशनाव थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव माखासे स्टेप्स मोनदों बेखौ फल' खालामथारनांगोन देग्लाय आसाम पुलिसनि सिस्टेमा चेन्ज जाबाय 2021 एन्ड 2022 थाखाय दा नोंथांमोना एसे गायाव बोख्लायनानै एप्लाइ अनलाइन मोनदों बेयाव थुना होदो दानिया पेजआ गेवबाय लगइन बेनिफ्राय रेजिस्टार मोनसे अपसन मोनदों दा नोंथांमोना बे जायखिजाया मोनसे थुनानै रेजिस्टार खालामनो हागोन रेजिस्टार नावआव दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव माखासे गाइडलाइन्स होदों 450 केबिसिम आपल'ड खालामनाय फट'खौ आरो लेटेस्ट जानांगोन गोदान जानांगन बेनिफ्राय नोंथांमोननि सिगनेचारा 100 केबिसिम खालामनो हायो नोंथांमोना ब्लेकजों हो बेनिफ्राय डकुमेन्ट्सआव ओरैबायदि जादों पिआरसिनि सायाव दायो गोदाननि नटिस फैथ'वाखै नाथाय मोनसे अपसन होगोन होनना बुंखादों डिजिपिआ दा बेखायनो नोंथांमोना टेनसन लानांगौ गोनांथि गैला डमिसाइलफोरानो एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा दासिमबो डिटेल्सआ फैथ'वाखै नाथाय अफिसियेल वेबसाइटआव दा आसा खालामो थाबैनो फैथों दा बेखौ दोनथ'नानै दानिया जों थांसै लगइन खालामनानै एप्लाइ प्रसेसआ बोरै जायो नोंथांमोना नायदो दा कामान्डो पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन ना हाया माखासे डेट अफ बार्थ लानानै गोबां गोनो गोथो जादोंमोन बेखायनो नोंथांमोना मा खालामनांगौ लगइन खालामग्रो दा जायफ्रा रेजिस्टार खालामनो सानदों नोंथांमोना बेयाव बेबायदि फर्म मोनगोन जेरै नाम फादार्स नेम मादार्स नेम फन नाम्बार एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ नांथारगोन क्वालिफिकेसनखौ बेयाव होदो दाखालि एचएस पास जादोंबा एबा 10 पास जादोंबा होदो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो जेन्डार बेनिफ्राय नोंथांमोना कास्टखौ सेलेक्ट खालामनानै बार्थडेखौ होनानै रेजिस्टार खालामदो अब्लानो आइडि मोनगोन आरो आइडि मोननाय लोगो लोगो नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हायो बेखौ मिथिखाबाय थ' बेखौ दोनथ'नानै दानिया जों लगइन खालामनानै डेट अफ बार्थनि सायाव फैनोसै दा बेयाव नोंथांमोनाथ' आइडि मोनबाय नालाय दानिया बेयाव लगइन खालामदो नोंथांमोननि आइडिखौ होनानै बेनिफ्राय जेब्ला नों इलिजिबोल जागोन अब्ला बेबायदि अपसन ओंखारो अके बे जाबाय एप्लाइ मोनदों नोंथांमोना मोनथामबो पस्टआव बे जाबाय एसआइ एबिइउबि बेनिफ्राय कामान्डो पस्टआव दा जों कामान्डो पस्टआव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो दा जायफ्रा इलिजिबोल जाया नोंथांमोना एप्लाइ अपसन ओंखारनाय नङा बेखायनो नोंथांमोना नायदो जे एप्लाइ अपसन ओंखारनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन दा बैसोआव फैबाय दा बैसोआ लोगोफोर जोंनि एसटिफ्रा 18 निफ्राय 26 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना जिंगासिनायाव गैया बेखायनो जायफ्रा 18 निफ्राय 26 इयार्स जाबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा चेस्टआव फैबाय आरो हाइटआव फैबाय दा जेनेरेलजों लाफादों एसटिपिखौबो नाथाय मा खालामनो लोगोफोर चेस्टआ 85 जाथारनांगौ जोंनि एसटिपिब्लाबो नाथाय एसटिएचआ 80 जागोन बेनिफ्राय हाइटआ जाबाय 160.02 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार जाथारनांगोन आरो बिदि जायाबा जायगायावनो रिजेक्ट खालामनाय जायो थ' बेखायनो जोंनि चेस्टआ एसे प्रब्लेम जादों लोगोफोर एसटिपिखौ जेनेरेल लाफाबाय नाथाय एसटि हिसाबै एसटिएचजों लायोबा मोजां जागौमोन मानोना 85 जानांगौआ जोबोद स्ट्रं एबा हार्ड जायो बेखायनो जायफ्रा 85 जायासै नोंथांमोना रिजेक्ट जासिगोन आरो 85 जासे जानानैबो एक्सपेन्ड खालामनायाव 5 सेन्टिमिटार बारायाबा नोंथांमोनखौ जायगायावनो रिजेक्ट खालामगोन नोंथांमोननिया 85 निफ्राय 90 सेन्टिमिटार जाहैनांगोन आरो खायसेना डाइरेक्ट 90 बो थानो हागौ अब्ला नोंथांमोननिया 95 सेन्टिमिटार जाहैनांगोन अब्लासो नोंथांमोना पिएचडिआव क्वालिफाइड जागोन बे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव दानिया मेडिकेलाव ओरैबायदि स्ट्रं नायगोन आसाम पुलिस कामान्डो पस्टआव नोंथांमोनखौ नकनि नायगोन हान्थुजों हान्थु नांजाबबा फेल जागोन प्लेटफोर नायगोन आफाथाला समानबा फेल जागोन बेनिफ्राय ब्लाइन्डनेस नायगोन आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे कालार भिजन नायहोगोन आरो नोंथांमोना माखासे डिस्टेन्स भिजन नायहोगोन 6/6 एन्ड 6/9 नोंथांमोना माखासे कारेक्सन खालामनांगोन नाम्बारिं बुंनांगोन एबा एबिसिडिखौ नोंथांमोना मेगन थाइसे फांथेनानै नोंथांमोना कारेक्ट खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना पास जागोन बे मेडिकेलाव जुदि हायाबा जायगायावनो फेल जागोन दानिया जों रेसाव फैबाय रेसाव ओरैबायदि खारनांगोन नोंथांमोना 4.8 किल'मिटार खारनांगोन 20 मिनिट्सआव जास्ट नोंथांमोना 16 मिनिटआव खारनो हायोबा 20 मोनगोन आरो मिनिमाम 365 सेन्टिमिटार बारोबा नोंथांमोना क्वालिफाइड मोनगोन बाट नोंथांमोना मेक्सिमाम बारोबा 20 मोनगोन आरो सोरनाबा 4 मिनिमाम बेनिफ्राय मेक्सिमाम बा 20 मोनगोन आरो 100 मिटार्स खारथारनांगोन 15 सेकेन्डआव दा 15 सेकेन्डनि गाहायाव खारोबा नोंथांमोना क्वालिफाइड जागोन बिनि बारा बारोबा रिजेक्ट जागोन दा खायसे खायसे ओरैबायदि जायो लोगोफोर नोंथांमोना रानिं पास जानायनि उनाव आरोबाव 100 मिटार्सआव फेल जाहैयो बेखायनो मोजां खार जाहाथे नोंथांमोना क्वालिफाइड जायो आरो बेयावबो रिजेक्ट जायो बेखायनो मोजां खारबानो जाबाय
दा बेनिफ्राय सोनाबा नोंथांमोना बेखौ खालामबाय थादो प्रेक्टिस आरो हिन्जावफ्रा खारनांगोन 2.8 किल'मिटार खारनांगोन बे जाबाय 19 मिनिट्सआव नोंथांमोनाबो सेम प्रसेस 265 मिनिमाम नोंथांमोना लं जाम्प बारनांगोन हाइ जाम्प गैया लोगोफोर लं जाम्पल' दङ आसाम पुलिसाव हाइ जाम्प थाया दा खनथाम चान्स मोनगोन बथ साइड मेल आरो फिमेल खनथाम चान्स होयो लं जाम्पआव नोंथांमोना फाउल जायोबा खनथामनि बारा जायोबा रिजेक्ट जागोन थ' बिनिफ्राय दानिया जोंहा माखासे डिटेल्सखौ नायबावनोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना शेयारबो खालामगोन दा बिनिफ्राय गासै नाम्बारा बेसेबां थायो दा लोगोफोर फिजिकेलाव मेल आरो लोगोसे ट्रेन्सजेन्डारफ्रा मोनगोन 80 मार्क्सनि मोनगोन आरो हिन्जावफ्रा 60 मोनगोन फिजिकेलाव दा बिनिफ्राय माखासे एक्सट्रा मार्क थायो जेरै नोंथांमोनखौ साइकोमेट्रिक टेस्ट लागोन बेखौ सोर लागोन बिनि सायावबो माखासे इम्परटेन्ट आपडेट लाना फैदों जाहाथे नोंथांमोना दानिफ्रायनो रेडि जायो थ' दानिया जों नायनोसै लोगोफोर मा खालामनांगौ आरो मा खालामनाङा दा लोगोफोर फाइनाल लिस्टआव फैबाय दा फाइनालाव बेनो 80 थागोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफोरा 60 थागोन फिजिकेलाव आरो लोगोसे ट्रेन्सजेन्डारा 80 थागोन बेनिफ्राय साइकोमेट्रिक टेस्टआव 20 थागोन हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 20 थागोन स' दानिया बे टेस्टखौ नोंथांमोनखौ सोर नायगोन होनोब्ला जेरै साइकोमेट्रिक टेस्ट दङ नालाय 20नि बेखौ नायगोन होनना बुंदों आसाम पुलिसनि रिटायार्ड पार्सनफोर अफिसारफोर बेनिफ्राय बेजों लोगोसे सेन्ट्रेलनि थागोन जेरै इण्डियान आर्मिनि अफिसारफोर थागोन जायफ्रा एक्सपार्ट जायफ्रा सिलेक्सन खालामो आरो बुंदों लोगोफोर माखासे केप्सनिफ्राय जेरै नोंथांमोना कब्रा मिथियो कब्रा कामान्डो दा बिथांमोना ट्रेनिं होयो नालाय थ' नोंथांमोनखौ नायफैगोन जाहाथे नोंथांमोना फिट नंगौना नङा कामान्डो पस्टनि थाखाय एबा इलिजिबोल जागोन ना जाया नोंथांमोननि माखासे साइक' टेस्ट नायनाय जागोन दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना क्लियार जाबाय दानिया थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो जेब्लायबो थ' नोंथांमोना हानायसेबां सापर्ट खालामदो आरो 50K जाथारसिगोन दा बावैनो थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौबो शेयार खालामना होदो